बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गावनि रां बाहायनानै बान्दो फाहामनानै होदों डक्टर सांग्रां ब्रह्मआ। गंसे 1700 नखरनि आबाद मावनानै जिउ खुंनायनि गाहाय राहा होग्रा गंसे बान्दोनि गाज्रि हालोदखौ गावनि रां बाहायनानै फाहामनानै होदों इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ। गंब्रै ट्रेक्टर, गंनै जेसिबि बाहायनानै गासै 10 फुटसो जौथाइनि गंसे बान्दोखौ थांनाय सानब्रै सिगांनिफ्रायनो रायजो राजाफोरनि आबाद फोथारनि गाहामनि थाखाय खोनानै होदों। गोलाव समनिफ्रायनो खुंग्रिं ओनसोलनि 1700 नखरा दै लांनानै आबाद मावनानै जिउ खुंग्रा अन्थाइ थाइथामनि फाथालसाना बान्दोखौ नांगौसेबां सुबिदा बायदियै बानायना लानो हायाखैमोन। जायनि जाहोनाव बै नखरफोरा आबाद मावनानै जिउ खुंनायाव गोबां खस्थ' मोनबोनो गोनां जादोंमोन। दिनै 1700 नखरफोरनि बेबादि बेसेबा गिदिर जेंनाखौ बोस्रांनानै होयो इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ। डक्टर सांग्रां ब्रह्मनि बेबादि बाख्नायथाव हाबाखौ लानानै खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननायजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंथियो। बेखौ खोगासिनो दङ। माबायदि हाबा मावदों दायो? दाथ' जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। माबोरै गोजोननाय मोन्दों होननानै बुङोब्ला जोङो बे बान्दोखौ लुफुंनायाव खुनु सरकारनि बिफाननिफ्राय जों थाइसेबो थाखा मोननाय जायाखै। जोङो गोदो गोदायनिफ्रायनो खांनानै 1000 करिया गहरमुरि खांनानै जों बेखौ जथायनानै बे बान्दोखौ 1994-95 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनैसिमाव थांनाय 2024आव जों बे बान्दोखौ लुफुंनानै जों दैखौ लांनाय जादों। दा दिनै जा बिथां सांग्रां सारा गावनि गोसो गुवारजों अननानै दिनै बिथाङा लुफुंना होफैनायाव बे बान्दोखौ लुफुंना होफैनायाव जोंनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोन्दों। बेखिनियानो। बबे ओनसोलाव बाहायो नैबे बान्दोनि दैखौ? बे बान्दोखौथ' सारा खुंग्रिङानो आपटु रुनिकाटासिम सहैयो बे दैया सेरा बेरा हिसाबै। दा बेखिनियानो आरोखि। बेनि दैजोंनो आबाद मावो आरो? आबाद मावो, औ। नोंथांमोननि जिउ खुंनायाव बे बान्दोआ बेसेबां हेफाजाब होयो होननानै नोंथांमोना सानो? जोंनि जिउ खुंनायावथ' A to Z, 1निफ्राय 100सिम बे दैयानो जोंनि थाखाय सोरगो आरो मैदो फाथाल बेनो। सिगाङाव नैबे बान्दोआ गैयामोन नामा? दा जिहेतु खोगासिनो दङ। सिगाङाव गैयामोन। जोङो 1994 सनाव होमबा बे हाग्राया बायाखैमोन, बिराद गोमैमोन। दा बे समावनो जोंनि बान्दोनि दैया, खुंग्रिबनि दैया थोयैलाय बे फाथालसाना दैखौ माने लांनो थाखाय लाहार फाहार खालामबोनाय जाखादों आरोखि। दा दिनैसिम मावफुंनो हाबाय। दा बिथां सांग्रां सारा दिनै आरोबाव जोंखौ मोजां मोननानै जोंखौ अननानै दा बिथाङा दा मावनानै होगासिनो दं, मावबाय थालांगोन जोबजासे। माबायदि सुबिदा गोनां जागोन बे दैया ना लामाया? लामाजोंबो लोगोसे बान्दो। दा बे बान्दो लुफुंनाया, बे बान्दोआ जाहैबाय जथ'नाखि जेसेबांनाखि हादाननि मानसिफोर दं, दा बिथांमोना थांलाय फैलायाव ओरैबायदि माने सुबिदा जाबाय। आरो जोंबो खाथि खालानि माखासे फुराना गामिफ्राबो बनलायलायनायाव बेजों बारस'नो आराम जाबाय गारि गहरा। माने बान्दोनि थाखायबो सुबिदा जाबाय आरो लामाबो जाना होबाय। लामायाबो जाना होबाय, बान्दोनि थाखायबो बिराद सुबिदाखासै। दा बेखिनियानो। दैया साबसिनै थांसिगोन नामा? दैया माने एक्सुवेलि दैया दा जोङो थोब्ले माब्लेमोन, दा फुरा जाबाय। आरो गोदोनिफ्रायनो बे फाथालसानाया नामजादाखा ना बेदरनि थाखाय। दा नायाबो जोंनाव एसे दुब्लियावहाय एसे बांसिनै मोनदों आरो। दा बे ओंखारलांगोन आरो। औ। जिहेतु सांग्रां ब्रह्मआ नोंथांमोननो बेबायदि हाबाखौ मावनानै होदों। फैबाय थानाय समाव जिहेतु सांग्रां ब्रह्मनो नोंथांमोननि हेफाजाब नांगौ जायोब्ला नोंथांमोना हेफाजाब होनो सानो? बास जों बिराद जानजि खाफ्राखाबाय बेखौ, खुनु खोथा गैया बाहाय। बिथां सांग्रां ब्रह्मनि थाखाय जों जानजि खाखाबाय, जों रायलाय खुमा खांखाबायबो बिनि फारसे। दा बेखौ जेबो सोंनांगौ खोथायानो गैया। दरबैसे गामि दं बेयाव? बाहायथ' 17थानि बारबाबो फैलेब फैथेब 17था। बे बान्दोनिसिम 17थासो गामिया बेनो आरो। नैबे चिरां दुवाराव सासे EM दंमोन, नोंथांमोना खावलायदों नामा बे बान्दोनि जेंनाखौ बानायनो थाखाय? बे फेरेंगाराव, बिथां फेरेंगाराव जोङो बान्दो रेजिस्टार जानायाव जोङो खनले थांदों। जों जयन्त सारनावबो थांदों। दा बाहाय जोङो 8-9 बारसो जादों, थेवब्लाबो लोगो मोना। अब्लाबो जोङो बे बान्दोखौ रेजिस्टार खालामनायाव जोङो थाखा फैसा गारनानैब्लाबो दा दिनै जों रेजिस्टारखौ खालामनो हादों। दा बिथाङा हरद'वाखैमोन, दा खालामनो हाबाय आरोखि।
रायजो राजाफ्रा गासिबो गोजोनबाय बिराद गोजोनबाय रायजो राजाफ्रा खारन आंनो दायथ' लाखायो बे बान्दोआव आंनो सान हर खाथि फैयो बेखिनियानो आरोखि बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय केबिन क्रू ग्राउन्ड स्टाफ कार्गो एक्जिकिउटिभ एयारपर्ट रिटेल इउटिलिटी एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783602226 आव कल खालामनो हागोन जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय एभिएशन दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा